खुलुमबाय बड' जब नेसनेल नायगिर नोंथांमोनखौ गासिखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै जोंहा इण्डियान पस्ट अफिसनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों दि जोंहा गासै 98,000 प्लास साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैगासिनो दङ इण्डियान पस्ट अफिसनिफ्राय जोंहा माने एडभार्टाइजमेन्टबो ओंखारना फैखाबाय आं बेनिखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना जुदि बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा गासिबो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो बेजों लोगोसेनो आं साख्रिनि भेकेन्सिखौथ' खोन्थाहरखाबायनोसै गासै 98,000 प्लास साख्रिनि भेकेन्सि दङ आरो फरायनाया मा जानांगोन मेट्रिक पास आरो हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोननि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया दङ दा बेनिखायनो गासिबो डिटेल्सखौ मोजाङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर नोंथांमोना बेबादिनो जाहाथे साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन दानिया आङो नोंथांमोननो एडभार्टाइजमेन्टखौ खोन्थानो सानदों दै बे नोंथांमोना नायनो हागोन नै बबेनिफ्राय बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों नै मिनिस्ट्रि अफ कमिउनिकेसन डिपार्टमेन्ट अफ फर्स्ट नैबे गभर्नमेन्ट अफ इण्डियानि बे माबा आरो माने एडभार्टाइजमेन्ट होननानै नोंथांमोना बेखौ बुंनो नांगोन दा बेहाय मा लिरदों मा साख्रिनि भेकेन्सि दङ आं बेखौ नोंथांमोननो दायो एसे डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों दै नोंथांमोना एसे मोजाङै भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय गिबियावनो आं नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों जोंहा गिबि साख्रिनि भेकेन्सिनि नामा जाहैबाय पस्टमेन दा बे पस्टमेन साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय जोंहा गासै टटेल भेकेन्सिया बेसेबां दं बेहाय नोंथांमोना नायनो हागोन गासै 59,099 गासै साख्रिनि भेकेन्सि दं नाथायबा बे मोनसे खोथा दै बे साख्रिनि भेकेन्सिया बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ साबजेक्ट टु भेरिएसन डिपेन्डेन्ट अन वर्कलड बेहाय बुंदों आरो साख्रिनि भेकेन्सिया बेहाय बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ दा बेखौ बेहाय बुंथ'नो हाया दे जेब्ला जेनेबा एप्लाइ खालामखांनायनि उनावबाबो साख्रिनि भेकेन्सिया बारायनो हागौ बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बे माने वर्कलडनि सायाव डिपेन्ड जागोन बेखौ बेहाय बुंखादों दा बे पस्टमेन साख्रिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन जुदि नोंथांमोना साख्रिखौ मोनोबा बेखौबो होनानै दोनखादों 21,700निफ्राय जागायनानै 69,100सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो लेभेल 3नि जोहै नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन बेखौ बेहाय होनानै दोनदों दा बेहाय नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ सेलारिनि बागैबो आरो साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दं पस्टमेननि थाखाय दानिया फैदो जोंहा बे पस्टमेन साख्रिनि थाखाय बैसोआ बेसेबां जानांगोन साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा आरो बेजों लोगोसे क्वालिफिकेसना बेसेबां नांगोन फरायनाया बेसेबां जानांगोन बैसोआ नै नायनो हागोन दै 18 बोसोरनिफ्राय जागायनानै 22 बोसोरसिमा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय जोंहा SC ST नोंथांमोननि थाखाय एसनि उपार एसनि रिलेक्सेसन होनाय थायो दै बे साख्रिनि थाखाय आरो मोनसे खोथा बेखौ बेहाय लिरनानै होदों आरो जुदि साख्रिनि रिक्रुटमेन्टनि बे माबाया प्रसेसा SCCनि थ्रुयै जायोबा अब्ला बेहाय माने एजनि लिमिटआ सोलायनो हागौ बेखौ बेहाय लिरनानै होदों नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ एसे नायनानै फरायनो हागोन दानिया फैदो जोंहा फरायनाया बेसेबां जानांगोन दा बेहाय जेनेरेलि हायार सेकेन्डारि पास जानाया एप्लाइ खालामनो हागोन बेहाय बेखौ बुंदों नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय नाथायबा नोंथांमोना ग्रामिन डाक सेबक हिसाबै खामानि मावगासिनो दङबा अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जेनेरेलि नाथायबा जुदि नोंथाङा मेट्रिक पास जाबाय नाथायबा नोङो ग्रामिन डाक सेबकआव साख्रिखौ मावाखैबा एबा खामानिखौ मावाखैबा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा हायार सेकेन्डारि पास जानायासो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय हायार सेकेन्डारियाव नोङो साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय मोनसे खोथा नलेज अफ वर्किं अन कम्पिउटार दा बेहाय नोंथांमोना कम्पिउटारनि एसे नलेज थानांगोन बेखौ बेहाय बुंदों नाथायबा बेहाय सार्टिफिकेट बेफोरबायदि होनांगोन बेखौ बेहाय बुङाखै दै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा आदार क्वालिफिकेसन बेहाय होदों दा आदार क्वालिफिकेसनाव मा होदों आं बेखौ खोन्थाहरनि जुदि नोंथांमोना मोनसे पस्टेल सार्कोल एबा डिभिजनाव बे साख्रिखौ एप्लाइ खालामोबा बेहाय माने नोंथांमोना लकेल लेंगुवेजखौ मिथिनाय जानांगोन दै जेनेबा नोङो गोजान जायगायाव थाङोबा जरहाट बायदिसिना बेफोरबायदि जायगानि साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामहरोबा माने बेहाय लकेसनखौ सेलेक्ट खालामनायथ' थागोन नालाय अनलाइन एप्लिकेसनाव दा बेहाय नोंथांमोना लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन होनदों आरो जेनेबा आसामिसआनो जा नोङो बर'आनो जा बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै रोंनाय जानांगोन माने नोंनि मिडियामा बे बर' मिडियामाव जुदि जेनेबा बिटिआरनि सिङाव मावोबा जेनेबा बर' एरियानि जायगायाव नोङो जेनेबा साख्रिखौ एप्लाइ खालामोबा नोंथ' बर'खौथ' रोंनाय जाथारनांगोन ना आरो बर' मिडियामाव फरायनाय जानांगोन बेखौ बेहाय बुंदों आरो माने बेहाय सेलेक्सन प्रसेसआव माने नोंखौ लकेल लेंगुवेजखौबो टेस्ट खालामनाय जागोन बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोनसिम खोन्थाहरनाय जादों आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा दै नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा साख्रिनि नामा मामोन जोंहा
पस्टमेन दा बे पस्टमेन साख्रिखौ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोननियाव आरो मोनसे खोथाया थानांगोन मोनसे माबाया सार्टिफिकेटआ थानो नांगोन ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन दै मटर बाइक सालायनायनि ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन माने टु हुइलारनि नोंथांमोननियाव ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन अर लाइट मटर भेहिकलनि नोंथांमोननियाव ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन भेलिड जानांगोन बे ड्राइभिं लाइसेन्सआ बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नाथायबा जायफोर बिथांमोना पार्सन विथ बेन्चमार्क डिसेबिलिटि बिथांमोननि थाखाय बे ड्राइभिं लाइसेन्स गैयाबाबो जागोन बेखौ बेहाय खोन्थादों दा बेहाय नोंथांमोना मिथिबाय जानांगौ पस्टमेन साख्रिनि बागै डिटेल्सखौ दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनोसै जोंहा नैबे मेल गार्ड साख्रिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों जोंहा बे मेल गार्ड साख्रिनि भेकेन्सिया गासै 1445 दा बेहाय लिरनानै होदों नाथायबा बेहाय गोजौआव स्टार मार्क होनानै दोनखादों माने बे साख्रिनि भेकेन्सिया बारायनो हागौ बेखौ बेहाय लिरनानै होखादों दा बे मेल गार्ड साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोननो 21,700 निफ्राय जागायनानै 69,100 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन दा बेहाय जोंहा सेलारिया जोबोद मोजां आरो माने 21,700 निफ्रायनो जोंहा स्टार्टिं सेलारि दा जोबोद मोजां आरो सेलारिया दानिया फैदो जोंहा बेहाय जोंनि बैसोआ बेसेबां जानांगोन बे बैसोआ एखेयानो दै 18 बोसोर जानायनिफ्राय 27 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा रिलेजेक्सनाथ' थागोन जोंहा SC ST नोंथांमोननि थाखाय खमसे खमबाबो 5 इयार्सनि रिलेजेक्सन थाखायो अब्ला जोङो जायफोर माने SC ST नोंथांमोना 33 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर माने जेनेबा जुदि बे रिक्रुटमेन्ट प्रसेसा SSC नि जोहै जायोबा अब्ला जोंहा बे बैसोनि बेलायाव एसे सोलाय सोल' जानो हागौ बेखौ नोंथांमोना सिन्था खालामना आं एसे उनाव भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन दा बे नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय जेनेबा बे मेल गार्ड साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेसना बेसेबां नांगोन बेखौबो खोन्थाखादों नै हायार सेकेन्डारि पास जानाया जेनेरेलि बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन दहायनिजों एखेयानो नाथायबा जायफोर नोंथांमोना मेट्रिक पासल' जानानै दङ नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा ग्रामिन डाक सेबक हिसाबै नोंथांमोना सिगाङाव जुदि साख्रिखौ मावदोंबा एबा मावगासिनो दङबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोननियाव नलेज थानांगोननो कम्पिउटाराव खामानि मावनायनि माने नोंथांमोना कम्पिउटारखौ मिथिनाय जानांगोन रोंनाय जानांगोन माबोरै इउज खालामो बेखौ बेहाय नांगोन होननानै बेखौ बुंदों आरो बेजों लोगोसे लकेल लेंगुवेज बेथ' जोबोद गोनांथार बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा मोनसे खोथाया बे साख्रिनि एप्लाइआ माला जागोन लोगोफोर दा बेहाय एप्लाइनि जेबो माबा फैयाखै दै बियो जायखिजाया बे मिनिस्ट्रि अफ नैबे मा मिनिस्ट्रिनिफ्राय फैदों आं बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय मिनिस्ट्रि अफ कमिउनिकेसन बिनिफ्रायसो बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों दायो जोंहा इण्डियान पस्ट अफिसनि अफिसियेल माबाया जेनेबा इण्डियान पस्ट अफिसनि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय दासिमबो रिक्रुटमेन्टनि नटिफिकेसना ओंखारना फैथ'वाखै डाइरेक्ट बियो मिनिस्ट्रि अफ कमिउनिकेसननिफ्रायसो माबाया फैखाबाय आरो ड्राफ्टआ फैखाबाय नटिसआ फैखाबाय बिनिफ्रायसो दा माने नैबेहाय जोंहा फैगोन इण्डियान पस्ट अफिसनि बेहाय अफिसियेल बेहाय फैगोन बिनिफ्रायसो जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसा जागोन जुदि SSC निफ्राय जायोबा अब्ला नोंथांमोना SSC निफ्राय एडभार्टाइजमेन्टखौ नुनो मोनगोन दा बेयो जोंहा बे मिनिस्ट्रि अफ कमिउनिकेसननिफ्राय माला फैदों बे नटिसआ बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों 15 नभेम्बराव बेयो ओंखारना फैदों दै जानो हागौ बे साख्रिनि एप्लाइआ जानुवारिनिफ्राय नङाबा डिसेम्बरनिफ्राय जोंहा एप्लाइ जानो हागौ नाथायबा साख्रिनि एप्लाइआथ' जाखागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बे माने गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्रायनो बेयो डाइरेक्ट नटिस फैखादों एबा ड्राफ्ट फैखादों दा नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय साख्रिनि भेकेन्सियाथ' जोबोद मोजां होनाय दंखायो नोंथांमोननि साख्रिया 1 लाखसिमबो थांनो हागौ दै दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय जेब्ला साख्रिनि एप्लाइआ जागोन आं नोंथांमोननो भिडिअ बानायना खोन्थाहरखादों आरो आं सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायखादोंमोन जोंहा इण्डियान पस्ट अफिसनिफ्राय साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै दा साख्रिनि भेकेन्सिया फैमारगोन लोगोफोर दा जोंहा माने ड्राफ्टआ फैखाबायानोसै दा नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा बे साख्रिनि बागै नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स नोंथांमोनाथ' बेखौ होथारनांगोन जोंहा 2 हुइलारनि ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्सआ दायो जेनेबा एक्सपायार्ड जाबायबा नोंथांमोना बेखौ माने रिनिउवेल खालामना लाबानो जाबाय आरो जायफोरनाव नोंथांमोननियाव दाबो ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा नोंथांमोना दायो बानायनानै लानो हागोन नाथायबा मोनसे खोथा दै लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ मिथियाखै जानांगौ एसे आन्दायदों जानांगौ मेल गार्ड साख्रिनि थाखाय जोंहा बेहाय ड्राइभिं लाइसेन्सखौ बियाखै आं बेखौबो नोंथांमोननो भिडिअ बानायनानै माने बेहाय खोन्थाहरखादों दा बेहाय नोंथांमोना कनफिउज जादों जानांगौ जोंहा बे
मेल गार्डनि थाखाय साख्रि माबा नांगौ ड्राइभिं लाइसेन्स नांगौ बे नङा मेल गार्डनि थाखाय जोंहा ड्राइभिं लाइसेन्स नाङा नाथायबा पस्टमेन साख्रिनि थाखाय नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्सखौ नांगोन एप्लाइ खालामनायाव नाथायबा पस्टमेन भेकेन्सिनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बांसिन नालाय दा बेनिखायनो आं बेहाय ड्राइभिं लाइसेन्सखौ नोंथांमोनसिम बानायनानै ला बेखौ आं बुंहरदों आरो जुदि जायफोरना एक्सपायार जाबाय रिनिउअल खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गासिबो लालायबानो जाबाय गोजोन्थों